Hello everyone, good morning guys. Oमफ्रायो दायो आङो फुंनि साहाखौ लोंनानै लाबाय आरो लाल साहाखौसो गोथाव मोनो। ओमफ्राय दा नै जोङो दिनैहाय खान्थाल बेगरजों मैथाजों संनो नागिरदों। ओमफ्राय दायो खान्थाल बेगरखौ जोङो जिरनानै लानो नागिरदों आरोखि। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनहा खान्थाल बेगर जिरनायखौहाय। ओमफ्राय नै खान्थाल बेगरखौ दैयाव होगासिनो आरो जिरनानैहाय दैयाव एसे सोमनांगौना। ओमफ्राय नोंथांमोनहाबो संनो रोंखायो होमबाबो खोन्थाबाय आरो जोंनि टेलेन्टखौहाय। ओमफ्रायो नै मैथाया खाखानाय दंखायो आरो ओमफ्राय खान्थालखौ खिन्थायासै उनाव सायनायखौ खोन्थासिगोन उनावहाय मैथा सायनायखौ खोन्थासिगोन आरो। ओमफ्राय दायो नै दैयावहाय सोमनानै दोनथ'बाय खान्थाल बेगरखौ। ओमफ्रायो मैथाखौ सायनो नागिरबाय आरो ओमफ्राय सायनोसै नै मैथाखौहाय सायबायानो। दायो जों मैथाखौ सायनानै लाखांबाय। ओमफ्राय एबार खान्थाल बेगरखौ सैनोसै आरो 5 मिनिटनि उनावनो सैदों आरो जोङो। एसे दोननायाबो गोबाव जाबायमोन ना राननायखायनो बारा खारा आरो बेगराहाय। होमब्लाबो 5 मिनिटनि उनाव सैबाय आरो जोङो। नायलांबाय थादो नोंथांमोनहा। दा जोङो नै मैथाजों खान्थाल बेगरजोंखौ सुनानै लासै आरो दा मैथाखौ सुगासिनो। ओमफ्राय दा खान्थाल बेगरखौ सुबाय। सुखांबाय। ओमफ्रायो दायो मा होनोमोनलाय कुकाराव रुनो नागिरबाय आरो दै एसे होनानै संख्रिबो होखासै रुनायावनो संख्रिबो होखाबाय। ओमफ्राय नै ओंख्रियाव मा होगोन बेवहायनो दंखाजोबो जिरा संख्रि हालदै सामब्राम पियास बानलु बिदिनो जोबसै आरो गासिबो। ओमफ्राय नै जोङो थिथा केरेलाजों आलुजों एवबावनो नागिरदों आरो दायो ओंखामाव भाजा जानो आरो। ओमफ्राय दा नै थाव होनानै लाबाय सारायावहाय। ओमफ्राय नै होसनबायबो थावा दुंबाय नालाय होसनबाय। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनहा। ओमफ्राय जोङो नै मा होनो खान्थाल बेगरा मोनबायानो रुनाया। ओमफ्रायो दायो सानो नागिरबाय आरो सागंजोंहाय। ओमफ्राय सानानै लाबाय जोङो मोजाङै गेब्लेजासे सानानै लासिगोन आरो। ओमफ्राय दा संलांनायखौ नायबाय थादो नोंथांमोनहा माबायदि सङो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्रायो जोंनाथ' बिदिनोसै आरो जानला मोनलासो संदों आरो जादोंबा जादों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय अननानै। दहाय थिथा केरेलाजों आलुजों एवदोंमोन ना। ओमफ्राय नै दा मोनबाय आरो एसे एरबावबाय। ओमफ्राय मोनबाय नालाय एबारावहाय खोमोरसै आरो गेसखौहाय खोमोरबाय।
ओमफ्राय नै थिथा केरेलाखौ बे खांबायना बे सारायावनो एवदोंमोन ना ओमफ्राय जों सारायखौ सुवासै आरो बे थिथा केरेलाजों आलुजों एवनायावनो थावखौ होबाय आरो मैथाजों खान्थाल बेगरजोंखौ संनो ओमफ्राय थावखौ होबाय ओमफ्राय थावा दुंजासिम दसे नेथ'बाय आरो नोंथांमोनहा जेरै सङो बिदिनो जोंहाबो संदों आरो ओमफ्राय गाज्रि मोननाङा माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय ओमफ्राय दा नै सामब्रामखौ होबाय जोङो बानलुखौबो होबाय नायलांबाय थादो नोंथांमोनहा आं बारा खिन्थाबाय थाला नुलांखासिगोन नोंसोरनो गोदौबायना एसे दाना हालदै होबाय आरो एसे संख्रिखौ दहाय रुनायाव एसे होखानायखाय एसेल' होबाय आरो संख्रिखौ ओमफ्राय जिराखौबो होबाय ओमफ्राय खोबनानै दोनथ'बाय बोखारफिनबाय आरो ओमफ्राय बोखारफिननानै एसे एरबाय माने खोबनानै दोनबाय थाबा गोदौफुनो नागिरो आरो ओंखायनो सारायाबो फिसा नालाय दा गोदौगासिनो ओमफ्रायो संख्रि एसे हरबावसै आरो संख्रिया नाङा बायदि मोननायखाय संख्रिखौ हरबावगोन एसे ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थादो जों माबायदि संदों ओमफ्राय नै मैथाखौबो होखाबाय जोंहा गोथाव जाथारसिगोन जोंना ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय दायो संख्रि बारा नाङैखाय संख्रि होबावबाय आरो थेंक इउ स' माच गाइस दा जोङो ओंखाम जानो नागिरबाय आरो मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय बाय बाय